Hai lwgwfwr, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय। स' दिनै आं बे फालिखौ एसे डिजाइननि बानायदों आरोना, माने बेखौ मा बानो बेखौ आंबो मिथिया मा होनो बेखौ बेबायदि डिजाइन बानायदो आरोना। स' नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ना मा होनो। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, माने जागायनोसै। नै बेयो बेबायदि आरोना फालि माने फास्रा। ओमफ्राय दायो आं नै बे मोनथाम खुन्दुंखौ बेयाव होगोन, बाहायगोन आरोना। बेबायदि खानाय दोङो, बेखौ खुलिनानै लाग्रोगोन, बेनि उनाव बेखौ बेयाव डिजाइन बानायनानै होगोन। स' नोंथांमोना नायलांबाय थादो आं माबायदि बानायो। नैबे मोनथाम खुन्दुंखौ दलि खुन्दुं होनो आरोना, दलि। बेखौबो बेबायदिनो खुलिनानै लाजोबनांगौ आरोना, खुलिनानै लाजोबबानो जाबाय आरो। दायो बे मोनथाम खुन्दुंखौ आङो बेयाव एप्लाइ खालामनोसै, माने नैयाव खानोसै आरोना, माने थननानै बे खुन्दुंखौ बेयाव। Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go.
close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. माबायदि नुखो अन्नानै खोन्थाहरदो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव आरो लोगोसे लाइक कमेन्ट खालामनो दाबाव। Love you guys, love you.